खुलुमबाय लोगोफोर इडुकेसन आसाम इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि बे भिडिअआवबो दङ माखासे मोस्ट इम्परटेन्ट कमन कुइसन एन्सारफोर स' लोगोफोर नोंथांमोना बेखायनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो मोजाङै जोबजासिम नायलांनो जेन आसा खालामो नोंथांमोननि जानो गोनां एग्जामनि थाखाय माखासे दिनैनि बे भिडिअआ हेल्पफुल जागोनखौ आं सानो स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांनो जेन आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय स' लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो दिनैनि फार्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 1आव हु वाज कल्ड द ग्रेन्ड अल्ड मेन अफ इन्डिया द ग्रेन्ड अल्ड मेन अफ इन्डिया होननानै सोरखौ बुंनाय जायोमोन एबा बुङोमोन ऑप्शन ए आव दं सरदार वल्लभभाई पटेल ऑप्शन बी जवाहरलाल नेहरू ऑप्शन सी सुभाष चंद्र बोस ऑप्शन डी दादाभाई नौरोजी दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन डी दादाभाई नौरोजी नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2 आमार सोनार बांला द नेशनल एन्थेम ऑफ बांलादेश वाज कम्पोज्ड बाय बांलादेशनि हादरारि आरज मेथाइ आमार सोनार बांलाखौ सोर रनसायदोंमोन ऑप्शन ए आव दं बंकिम चंद्र चटर्जी ऑप्शन बी मोहम्मद इकबाल ऑप्शन सी रविंद्रनाथ ठाकुर ऑप्शन डी लक्ष्मीनाथ बेजबरुवा दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी रविंद्रनाथ ठाकुर नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3 मा होनो बेवहाय ऑप्शन क्वेश्चन नंबर 3 मा होनो बेवहाय हाउ मेनी जजेस आर देयर इन द सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टआव साबेसेबां बिजिरगिरिफोर थायो ऑप्शन ए आव दं 30 ऑप्शन बी 31 ऑप्शन सी 32 ऑप्शन डी 33 दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी 32 गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4 मा होनो बेवहाय हिमा दास हेज इंटरनेशनल रेकर्ड फर 400 मीटर रेस इन हार नेम व्हाट इज द टाइमिंग हिमा दासआ भारतनि हादोरारि गेलेनाय खारनाय 400 मीटर रेसआव बिथांजोआ गावनि मुंखौ जय खालामनो हादोंमोन बिथांजोआ बेसेबां टाइमाव एबा समाव खारनानै गावखौ जय खालामनो हादोंमोन ऑप्शनफोरखौ नायनो जों ऑप्शन ए आव दं 50.96 सेकेन्ड ऑप्शन बी 50.79 सेकेन्ड ऑप्शन सी 50.78 सेकेन्ड ऑप्शन डी 50.67 सेकेन्ड दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन बी 50.79 सेकेन्ड नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5 बेयाव दङ जोंहा मा होनो मिशन इन्द्रधनुष इज रिलेटेड टू मिशन इन्द्रधनुषआ गाहायाव होनाय बबेजों सोमोन्दो दं ऑप्शन ए आव दं योगा फॉर हेल्थ ऑप्शन बी हेल्थ मिशन ऑफ द gov.india ऑप्शन सी पॉलिटिकली ऑप्शन डी मिनिस्ट्री ऑफ स्पोर्ट्स दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन बी हेल्थ मिशन ऑफ द gov.india नेक्स्ट क्वेश्चन नंबर 6 वेयर वाज गुरु नानक बर्न गुरु नानकआ बबेयाव जोनोम जादोंमोन ऑप्शन ए आव दं नानकान साहिब पाकिस्तान ऑप्शन बी बांग्लादेश ढाका ऑप्शन सी बरदुआर ऑप्शन डी नेपाल काठमांडू दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन ए नानकान साहिब पाकिस्तान नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7 बेयाव दङ जोंहा हु वाज रट द बुक एरिंगाम बिजाबखौ सोर लिरदोंमोन ऑप्शन ए आव दं नीलमणि फुकन ऑप्शन बी मामुनिरचम गोस्वामी ऑप्शन सी अनुराधा शर्मा पुजारी ऑप्शन डी वीरेंद्र कुमार भट्टाचार्य दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन डी वीरेंद्र कुमार भट्टाचार्य गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि कुइसनफोरखौ जों माखासे एग्जामफोराव नुनो मोनबाय थायो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8 हु वाज पाब्लिश हार्डिनिया हंबाद इन 1918 1918 मायथाइयाव हार्डिनिया हंबादखौ सोर फोसावदोंमोन ऑप्शन ए आव दं होमेन बरग'हाइ ऑप्शन बी चंद्र कुमार आगरवाला ऑप्शन सी आनंद चंद्र आगरवाला ऑप्शन डी हिरेन गहाइ दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन बी चंद्र कुमार आगरवाला नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9 मा होनो बेवहाय व्हिच नेशन हेज ऑनर्ड प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी इट्स हाइस्ट सिविलियन एवार्ड नागादां बेलगि खरल' माने मा होनदों गाहायाव होनाय बबे हादरा प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदीनो हाइस्ट सिविलियन एवार्ड नागादां बेलगि खरल' सन्मानखौ मान खालामदोंमोन दे ऑप्शनफोरखौ नायनो जोङो ऑप्शन ए आव दङ जोंहा भुटान ऑप्शन बी आव दङ जोंहा मालয়েशिया ऑप्शन सी आव दं इन्डोनेशिया ऑप्शन डी आव दं मा होनो श्रीलंका दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन ए भुटान बिथांखौ मा होनो भुटान हादरा मा खालामदोंमोन हाइस्ट सिविलियन एवार्ड नागादां बेलगि खरल' बे मुंखौ मा होनो बान्थाखौ होदोंमोन आरोखि जों नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10 आव दं जोंहा मा होनो इन विच इयार असमिया भाषा उन्नति हार्दिनी हफा इस्टाब्लिश माने मा होनदों असमिया भाषा उन्नति हार्दिनी हफा बेखौ मा होनो बेसेबां मायथाइयाव गायसनदोंमोन दे ऑप्शन ए आव दं 1888 ऑप्शन बी 1889 ऑप्शन सी 1898 ऑप्शन डी 1988 दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन ए 1888 नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11
मा होनो बेवहाय हाउ मेनि गोल्ड मेडल won by Assam शिबांगी शर्मा in the Khelo India Youth Game 2020 in गुवाहाटी माने गुवाहाटीयाव जानाय खेलो इन्डिया युथ गेम 2020 आव शिबांगी शर्माया गाव हारसिंनो मोनबेसेबां सनानि मेडेल देरहासार जानानै मोनदों अपसनफोरखौ नायनो जों अपसन ए आव दं जोंहा मा होनो 3 अपसन बी आव दं 4 अपसन सी आव दं 5 अपसन डी आव दं जोंहा मा होनो 6 दाना बिदि थार्ड फिना जाबाय अपसन सी 5 बिथांजोआ मा होनो हारसिङैनो मोनबा सनानि मेडेल देरहासार जादोंमोन आसामनिफ्राय शिबांगी शर्माया नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 12 मा होनो बेवहाय 12 आव क्वेश्चन नम्बर 12 आव दङ जोंहा Which of the following novel 1935 Ambikagiri Rai Choudhury was published? माने गाहाय बबे नभेलखौ 1930 मायथाइयाव अम्बिकागिरि राय चौधुरीया फोसावदोंमोन ऑप्शन ए आव दं डेका असम ऑप्शन बी अमर असम ऑप्शन सी सोनार असम ऑप्शन डी नन ऑफ दिस दाना बिनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन ए डेका असम गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 13 मालाला युसुफजई वाज एवार्ड व्हिच एवार्ड मालाला युसुफजईआ मोनसे बान्थायारि बे गाहायाव होनाय बबे बाहागोनि बान्थायारि ऑप्शन ए आव दं इकोनॉमिक्स प्राइज ऑप्शन बी फिजिक्स प्राइज ऑप्शन सी आव दं जोंहा नोबेल पीस प्राइज ऑप्शन डी स्पोर्ट्स दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी नोबेल पीस प्राइज नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 14 बेवहाय मा होनदों क्वेश्चन नम्बर 14 आव जोंहा गारबा डांस इज ए डांस फॉर्म ऑफ व्हिच स्टेट गारबा डांसआ मोनसे डांस मोसानाय बे गाहायाव होनाय बबे रायजोनि मोसानाय ऑप्शन ए आव दं हरियाणा ऑप्शन बी पान्जाब ऑप्शन सी गुजरात ऑप्शन डी महाराष्ट्र दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी गुजरात गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि कुइसनखौबो जों माखासे एग्जामाव गले गले फैबाय थानो नुनो मोनो स' नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 15 आव दङ जोंहा मा होनदों बेवहाय हु वाज द फर्स्ट ब्रिटिश चीफ कमिशनार अफ आसाम माने मा होनदों आसामनिफ्राय ब्रिटिशनि गिबि चीफ कमिशनारआ सोरमोन होनदों ऑप्शन ए आव दं रिचार्ड हार्डे काटिंगा ऑप्शन बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद ऑप्शन सी गोपीनाथ बरदलै ऑप्शन डी मनोज नाडाफेने दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन ए रिचार्ड हार्डे काटिंगा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 16 आव दङ जोंहा नायनि मा होनो बेवहाय फ्रम व्हेन डी द दांडी मार्च स्टार्ट माने दांडी मार्चआ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन दे ऑप्शन ए आव दं 12 मार्च 1930 ऑप्शन बी 12 मे 1930 ऑप्शन सी 13 मार्च 1930 ऑप्शन डी 13 मे 1930 दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन ए 12 मार्च 1930 नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय बेबो मोस्ट इम्पोर्टेन्ट क्वेश्चन नम्बर 17 मा होनो बेवहाय हु वाज द गुरु अफ स्वामी विवेकानन्दनि गुरुआ सोरमोन ऑप्शन ए आव दं रवीन्द्रनाथ ठाकुर ऑप्शन बी महात्मा गांधी ऑप्शन सी एस.सी. बस माने सुभाष चंद्र बोस ऑप्शन डी रामकृष्ण परमहंस दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन डी आनो रामकृष्ण परमहंस नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 18 मा होनो बेवहाय महात्मा गांधी टू टाइटेल गांधीजी वाज गिवन बाय महात्मा गांधीनो गांधीजी बिमुंखौ सोर होदोंमोन ऑप्शन ए आव दं नेताजी एस.सी. बोस ऑप्शनफोरखौ नायनो जों ऑप्शन बी आव दं लाला लाजपत राय ऑप्शन सी आव दं रवीन्द्रनाथ ठाकुर ऑप्शन डी गुरु नानक दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी रवीन्द्रनाथ ठाकुर नेक्स्ट क्वेश्चनखौ नायनो जों क्वेश्चन नम्बर 19 आव दङ जोंहा which among the following forest of Assam was recently upgraded into a wildlife sanctuary गाहायाव होनाय आसामनि बबे मोनसे फरेस्टखौ गोदानै wildlife sanctuaryआव थिसननाय जादों ऑप्शन ए दं रिपु फरेस्ट ऑप्शन बी अरां टाइगार रिजर्व ऑप्शन सी नामेरि टाइगार रिजर्व आरो ऑप्शन डी पाबा एनजनाय दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन डी आनो पाबा एनजनाय गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 20 बेनो जाबाय दिनैनि लास्ट क्वेश्चन एबा जोबथि क्वेश्चन बेवहाय मा होनदों मानुहारि गोल्ड टी which was seen in the news is associated with which state मानुहारि गोल्ड टी बेखौ जों माखासे निउस पेपार एबा माखासे टिभिफोराव जों नुनो मोन्दोंमोन बेखौ स' बे गाहायाव होनाय बबे रायजोजों गोरोबनाय एबा बबे रायजोनि ऑप्शन ए आव दं अरुणाचल प्रदेश ऑप्शन बी मणिपुर ऑप्शन सी आव दं आसाम ऑप्शन डी सिक्किम दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी आसाम स' नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय लोगोफोर दिनैनि कुइसना बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोननि एग्जामनि थाखाय दिनैनि बे भिडिअ'आ माखासे हेल्पफुल जागोनखौ आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय बयनोबो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलखौ हमथानानै लायो जेन जाहाथे नोंथाङा बयनिख्रुइबो थाबसिन गोदान भिडिअ'फोरखौ एबा इनफरमेसनफोरखौ मोननो हायो स' दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे नेक्स्ट गोदान भिडिअ स' दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय